क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे घटनाखौ लानानै कन्डेनेसन खालायदों आरो जाय दुस्टिखारि आरो जाय रेप खालायग्रा आनवार हुसेन बदगावनि थागिबि, बेखौ थाबैनो फासि होनांगौ आरो नङाबा बेखौ रायजोनि गेजेराव लाबोनानै जे रेपिस्ट जाय सुबुङा बेखौ रायजोनि गेजेराव लाबोनानै फासि होनांगौ। मानो होनबा बे घटनाया बारे बारे जोंनि ओनसोलाव जाबाय थादों। दा बेनि थाखायनो जाय दुस्थ'खारि, जाय सुबुङा बेबायदि उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालायबाय, बेखौ सुबुंनि गेजेरावनो जोङो फासि होयोबा जाहाथे बेबायदि इयुनावहाय रावबो माने खालायनो हाया, बेनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दाबि दैखांदों क'क्राझार पुलिस प्रसासनखौ। जों मिथिदों, बिथाङा रावबो गैयै समाव बे हिन्जावसाखौ बाहेरायाव फुस्लायनानै लानानै थांनानै बेखौ गुबुन मोनसे जायगायाव रेप खालायहैदों। बेनिफ्राय लगे लगे मिथिनानै बेखौ केस होनाय जादों आरो पुलिसा बेखौ हमनानै लायनानै दायो पुलिसनि आखायाव दङ। दा बे घटनाखौ आरो इयुनावहाय बेबायदि माखासे घटनाफ्रा दाजाथों बा बेबायदि गाज्रि घटनाया जोंनि गेजेराव दाजाथों, दा बेनि थाखायनो बिटिआर सरकार मानाव गेदेद प्रमद बर' सारा प्रसासनफोरखौ गोरा खालायगोन। लोगोसे प्रसासन बिफाननिफ्राय बा डिसिनिफ्राय बेबायदि माखासे जे ड्राग्स जाहोनानै बा निसा होनानै बेबायदि माखासे आइजोफोरखौ जिनाहारि खालायनाय बा बायदि बायदि गाज्रि लामाजों लानानै थांनाय, बिनिफ्राय गोख्रों नोजोर होगोन। दा जे घटनाया जानानै थांबाय, बे घटनानि सायावहाय जोङो फुरा कन्डेनेसन खालायदों आरो जाय माने बेखौ खालायदों, रेप खालायदों आनवार हुसेन, बिथांखौ थाबैनो फासि होनांगौ आरो रायजोनि गेजेराव बेखौ लाबोनानै गेजेरावनो फासि होनांगौ, जाहाथे इयुनावहाय बेबायदि आरो रेप खालायग्रा मानसि दा ओंखारथों। बियो जोंनि थाखाय खोब लाजिथाव आरो दुखुनांथाव। बे घटनाया माबोरै जादों, मानो जादों, जों बयबो बिनि थाखाय दायथ' लानांगोन, रेसपन्सिबिलिटि लानांगोन, जाहाथे हिनजावसाफ्राबो सोरनिबा गोदै रावाव बा सोरनिबा नंखाय बाथ्रायावहाय बिथांमोना गोजावनानै गुबुन मानसिफोरजों बा गुबुन हारिनि मानसिफोरजों, असिनाखि मानसिफोरजों बेबायदि लोगो जानाय बा रायलायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। आरो जोंनि जायफोर दिनै सिनियर थाखोनि मानसिफोर, समाजखौ, ससाइटिखौ दिनै जायफोर लिड खालायग्रा, दिनै न'खरखौ जायफोर गारजेनफ्रा लिड खालायदों, दिनै न'खराव मोजां मोनसे परिबेस लाबोनो थाखाय, ससाइटि समाजाव मोजां मोनसे लाबोनो थाखाय दायथ' लानांगोन, रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन। आरो जाय मानसिफ्रा दिनै बारे बारे बेबायदि खालायदों, खाबु लादों, बै खाबु लाग्राफोरनिफ्राय जोंनि आइजोफोरा, ट्राइबेल बा गुबुन गुबुन जायफोर हिन्जावसाफोर, बिथांमोना गोजान जानो हानांगोन। गोजान जानो हायाबा बिथांमोना बे सुबिदाखौ लाबाय थागोन। बे सुबिदानि थाखायनो बिथांमोनहा होनायनि थाखायनो बिथांमोनहा गोरलैयै फुस्लायनो बोलो मोनो। दा बेनि थाखायनो जायफोर दिनै बेबायदि घटना खालायग्रा, बिथांमोननि केरेक्टार्सआवनो, ब्लाडआवनो दंखायो। दा बेनि थाखायनो जाय मानसिफ्रा बेबायदि घटनाखौ खालायनो बा नाजायो बा फुस्लायो, बिथांमोनहा जुदि फ्रन्टआव फैबायब्ला, मोगथाङाव फैबायबा, हमनो मोनबायबा, जिहेथु मैयाबो घटना जाखांनायनि उनाव हमनो मोनबाय, बिथांमोनखौ रायजोनि गेजेराव अपेनै फासि होनांगौ। अब्लासो जाय मानसिफ्रा दिनै बेबायदि खालायदों, लासै लासै गैया खालायगोन। आरो जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बा गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरिफ्रा गावबागाव लेभेलाव मोनसे एवारनेस लाबोनांगोन आरो बेनि गेजेरजोंसो, नङाबा जोंनि गेजेरावहाय गोजोन बा सान्थि परिबेसा फैनाय नङा। हिनजावसाफ्रा बाहेरायाव ओंखारनो हानाय नङा। दायो फुजा मेलानि बोथोर जाबाय थादों। फुजा जादोंहाय, गोबां जायगायावहायनो लक्ष्मि फुजा जादों। दा बे लक्ष्मि फुजायावहाय जोंनि आइजो हिनजावसाफ्रा माने न'आव थाब माने फुजा जानायनि नामैनो माने जिहेथु हर गेजेर सेफा मानि थानो नाङा, न'आव थाब फैनांगोन आरो जे गावनि मावनांगौ हाबा बेखौ मावनानै लानांगोन। नङाबा बेबायदि सुबिदा लाग्रा सुबुंफोर गोबां दङ। बे सुबिदा लायोब्ला बिथांमोनहा बेबायदि सुबिदायावहाय चान्स मोनो, सुबिदा मोनो। बेनि थाखायनो आं गासै जोंनि हालामनि रायजो राजा आरो जाय माने ससाइटि समाजखौ दैदेनदों, बिथांमोनखौबो रिकुवेस्ट खालायदों, बयबो जाहाथे जों बयबो दायथ' लालायो आरो गाव गावनि। सायाव मोनसे जोङो गोख्रों मोनसे फोथायना लानानै खामानि मावनो हायो, अब्लानो जोङो बैफोरबादि माखासे जे रेप जानाय बा ड्राग्स निसा लानाय बायदि मुवानिफ्राय जोङो गोजान जानो हागोन। नङाबा जोंखौ बेबायदि माखासे फुस्लायग्रा आरो जाय मानसिफ्रा दिनै सुबिदा लाग्रा, बेफोर बिथांमोनहा जेब्लायबो फुस्लायनो थाखाय, माने बरायनो थाखाय माखासे बेबायदि फुस्लायनानै खामानिखौ मावो।